Masa tidak? Ro. Paling kalau nak sedang apa ya? Aromnya. Ra. Nơi mà đi siêu quá này. Siêu quá này. Aku naik ke mana? Aina naik apa? Hari ini mana? Halo. Oh, phê vậy này, xuống như vậy.
Gamlang labaखै gamlang लाबो गामलायावसो होनांगौमोन दा gamlangaलाय सिबनांला दे आराम सिबावनो जाबाय दे जाबाय थावला दंना गैया हुगारनो ओरै फै थावला ओरै फै गिसि जाजोबगोन ना मोजां दे जिराय मुजा गानहोदो माबा थाव फुननानै 이시로 어리야. 간중아이나 Really, it's nice and calm. Tha mà nè, xin đăng.
आंनि अनजाग्रा ख्रिस्ट सिबियारि इसोरनि अननायनिबो जों दिनै बे फख्रिपारा मण्डलियावहाय जोङो दिनै सानै सिस्टारखौ मोननो हादों आरो बिसेसकरि बे गामिनि आंगो सिस्टार रिना नार्जारि आरो बेनि लोगो सिस्टार जसमिना सुरिन बिसोर सानैखौबो जों दिनै बरायबाय अब्ला फैदो जों बरायनाय हिसाबै इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे जों इसोरनियावहाय जों दसे सम लानानैहाय जों आरज गाबदोनि बेनिखायनो आं नोंसोर गासैखौबो खावलायो अननानै गसंनो थाखाय दसे आं क्रुसनि हांखो बिफा आरो बिसार गोथारथिनि मुङै आमेन। अ आफा जों गासैबोनि बिफा आरो सोरजिगिरि जों नोंखौ हामबाय होयो आरो